खुलुमबाय बे समाव आं दंफैयो जोंनि बे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय संकुं पन्चायत बिथां बे ओनसोलाव गोबां मटर कबि बायदि बायदि आलु गायनानै बे ओनसोलनि सेंग्रा लाइमोनफ्रा गावनि थांना थानायनि आरो फैबाय थानाय समफोरखौ मोजाङै बारहोलांनो थाखाय बिथांमोना नांथाब नाजानायनि गेजेरजों गोबां रां खामायनायखौ जोङो गोबाव समनिफ्रायनो खोनाबोबाय थादों। बे समाव जोङो बे ओनसोलनि आबादारिफोरखौ जोंनि चेनेलनि गेजेरजों गासै नायगिरि बिथांमोननो दिन्थिफुंनो थाखाय जोङो खावलायबाय। धेमाजि ओनसोलनि सिङाव थानाय संकुं पन्चायतनि साफा मावथि बिथांमोनखौ जों लोगो हमनानै बिथांमोननिफ्राय जोङो मिथिनानै लानि बिथांमोना बेबायदि आबादखौ बेसेबां बोसोरनिफ्राय बे ओनसोलाव मावबोबाय दं आरो बे आबादजों बिथांमोना मा मुलाम्फा मोनदों बिनि सायाव बिथांमोननिफ्राय जोङो थख' मिथिनानै लागोन आरो फैबाय थानाय समफ्राव जोंनि ओनसोलनि लाइमोनफ्रा बेबायदि आबादारि जायोबा गावनि जिउखौ खुंनो हायो ना हाया आरो गावनि जिउखौ माबायदि दैदेनलांनायाव बे आबादजों बिथांमोना मदद मोनबाय दङ। बे मदद मोननायनि एबा बिथांमोना लाब जानाय एबा मुलाम्फा जानायनि सायाव बिथांमोननिफ्राय जोङो मिथिना लागोन। दिनै जोंनि ओनसोलफ्राव गोबां लाइमोनफ्रा लामा गोथेनानै दङ, सरकारनि सुबिदा मोनदों मोनाखै बेखौ बिथांमोना गावनि खुगानिफ्रायनो बुंथिगोन आरो बिथांमोननि गोरबोनिफ्राय जों मिथिना लागोन बिथांमोना बेसेबां खस्थ' मोनो बे हाबाफोर मावनायाव आरो बिथांमोना मा थांखि दङ जितु बेबायदि आबाद मावनानै बिथांमोना जिउखौ दैदेननायाव। बिथांमोननि बे जायगाया दिनै फैलाव फोथार जोंहा केमेरामेन सुबि बसुमतारी फंबायखौ आं खिन्थानो थाखाय खावलायबाय। बे नुहुरस'हायै फैलाव फोथाराव साफ्रोमबो बे ओनसोलनि जाय मावथि आबादारि बिथांमोना बेयाव गाजा गोमजा रंजा खुसियै बिथांमोना बेयाव दायो नैबे मटर जाखांफुनाय मटर आरो बायदि बायदि आलु बैयाव जोङो दिन्थिफुंनो खावलायगोन। सासे मावथि बिथाङा स्प्रे मेसिन लानानै निस्सय मुलि होदों। निस्सय मुलि होबाय थानाय समाव जोङो बिथांखौ फंनैसो बिथांनिफ्राय मिथिनानै लागोन। दायो बे नुहुरबाय थानाय जोङो बिथांनिफ्राय मिथिना लानो जे बिथाङा मा आबाद मावदों देग्लाय बे जायगायाव। दायो जोङो सेस्था खालामगोन बिथांमोना बेसेबां बोसोरनिफ्राय बेबायदि आबादफोरखौ बिथांमोना मावबोबाय थादों, मा आबाद मावनानै बिथांमोना बे थांना थानायनि राहाखौ मोनदों बिथांमोननि जाहाथे निस्सय बिथां आबादारि बिथांमोननिफ्राय बा बिथां आबादारिफोरनि गोसोनि साननायफोरखौ जोङो जोंनि भिडिअनि गेजेरजों निस्सय जोङो मिथिना लागोन। गिबियाव बिथांखौ खावलायबाय, बिथांनि मुंखौ जोङो गिबियाव मिथिग्रोनो खावलायबाय। नोंथांनि गिबि सिनायथिखौ जोंनि चेनेलाव नोंथांखौ बरायबाय आरो नोंथांनि गिबि सिनायथिखौ जोङो होनो थाखाय खावलायबानो जाबाय। केमेरा गिबियावनो प्राइम 24 हेडलाइनसिम रोजा रोजा साबायखर बावहरग्रोबाय। आंनि मुङा मिथिंगा बसुमतारी। दा नोंथाङा जोंनि चेनेलाव नोंथांखौ बरायनायनि लोगोसे नोंथांखौ जोङो गोबाव समनिफ्रायनो बेयाव आलु आरो मटर बायदि बायदि आबाद मावनायफोरखौ जोङो नुबोबाय थादों आरो खोनानो मोन्दों। दिनै बिनिखायनो जोंनि प्राइम 24 हेडलाइन्सआ बे ओनसोलनि लाइमोनफोरनि जिथु आबाद मावनायनि सायाव मिथिनो थाखाय जोङो फैदों। नोंथाङा मा आबाद देग्लाय बेयाव मावदों? आंना दं मटर 8 बिगा। मटरा 8 बिगा 8 बिगा लोगोसे बेसर 1.5 बिगासो दं। बेसर ओरैनो आलुआ बुरजायैनो दोनदोंमोन नाथाय जोलैया सेवजोबदों। जाहाथे दब्लायसेसो गायनानै दोनदों आरो माने। बेबायदि आबादखौ नोङो बेसेबां बोसोरनिफ्राय मावबोबाय थादोंमोन? जाबाय 7 बोसोरसो जाबाय। 7 बोसोरसो नोंथाङा मावबोबाय थादों। बिनि गेजेराव नोंथाङा बे आबादजों मा लाब मोननो हादों? लाबा मोनदों मोननाया आं माने न'आवनो थानानै मावदों। जों गोजानाव थांनो बानानै न'आव थानानै मावदों आरो जोंनि माखासे सेंग्रा लाइमोनफ्रा गोजानाव थाङो। गोजानाव थांनायनि समान जोंबो बिसोरजों समान खामायदों आरो न'आव थानानै दिनै नोंथाङा बेबो जोङो फ्राय गोजानाव थानाय मानसिफ्रा बोसोराव जेनेबा बिदिनो 1 लाख 8 लाख बेबायदि खामायोबा जोंबो बेयावनो माने मेक्सिमाम मटरनि आयुआ मास मोनब्रै इयावनो मोनो। ओरैनो नोंथाङा देग्लाय 8 बिगा बेयाव बेसेसो माबायदि खस्थ' जादों नोंथाङा बेयाव मावनायाव? खस्थ' जादों एकदमबारे बिराद खरसा दङ। हालौनायनिफ्राय लानानै जोलैनिफ्राय मुलिनिफ्राय आरो दांनायनि खरसा दङ। ओमफ्राय दा नोंथाङा बेयाव बेसेसो रां मोनफिनगोन बायदि आसा? मोनफिनगोन बायदिखौ देग्लाय खेथिया एसे डाउन। दाख्लैनि बार अन्थाइ माखासे नस्थ' खालामदों। ओमफ्राय दा बेसेबांसो मोनगोन अनुमान माने 1-1.5 लाखसो मोनगोन खोमा आन्दाजाव। 8 बिगायाव निस्सय नोंथाङा बेसेसो गोलाव समाव बेखौ मोननो हायो जोङो गायनायनिफ्राय? बे मटराथ' हाइब्रिद मटर नालाय 2.5 माससो आरो लिरनाय बायदिबा। 2.5 मासनि गेजेराव खानानै जोबनायसिमहालागै
मास मोनब्रैखौ हमनानै दोनो नोंथाङा ओरैनो फरायनाया बेसेसो फरायदोंमोन नोंथां? आं ग्रेजुवेसन खालामनानै दोननाय जादों। दा नोंथाङा बे आबादनि गेजेरजों मा मेसेज होनो सानो? नोंथाङा इयुनाव मा सिन्था दङ नोंथांनि? इयुनावथ' मा बुंबावनो आरो दा बेबायदिनो मावनानै जानांसिगोन, थाखा फैसाबो गैया नालाय। फरायनोबोथ' थाखा फैसाबो गैला, ओंखायनो खेथिखौनो मोजां गोसो होनानै जेनेबा खेथिखौ फेदेरलांबाय थानो सानदों आरो स्टेप बाय स्टेप। खिन्थु थाखा फैसानि खोथा दंथ'। निस्सय नोंथाङा दिनै बेफोरबायदि आबाद मावनायाव सरकारनि माबाफोर सहाय मोनदों नामा? जेबो बेफोरबायदि सहायथ' गैया। नोंथांमोना मालाबा सहाय नागिरदोंमोन नामा? नागिरनाया जों हासार बायदिसिना सम सम नागिरो, होमबाबो मोननो हाया, नांगौ बायदि मोनजोबा। निस्सय बेफोरबायदिखौ खेथियगनि थाखाय जिहेतु बिफानफोर दङ, बेफोरो होनो होननानै माबायो, खिन्थु नोंथांमोना मोननो हायाखै। बे ओनसोलाव बिथांमोनानो मोनसे गोख्रों मावथि आरो बे लाइमोन मावथि। दिनै नोंथाङा बे समाव जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां लाइमोनफ्रा बेबायदिनो ग्रेजुवेसन जानानै दं, MA पास खालामनानै बायदि बायदि पास खालामनानै दं। बिथांमोना खिन्थु लामा नागिरना मोनाखै। थिग बिथांमोनखौ बे आबादजों थांना थानायनि राहा लामाखौ नोंथाङा नुहुरो नामा? जे आबादजों जोङो थांना थानो हायो, मावोब्ला जुदि खस्थ' खालामनांगोन आरो खस्थ' खालामब्ला हायो। जों दिनैसिम आं ग्रेजुवेसन खालामनायनि उनाव जेरावबो थाङाखै, बेबायदिनो मावनानै न'खरखौ सालायगासिनो दं। दा एक्जेक्टलि बे दायथ' नोंसोर आबाद मावनाय बे हाया सोरनि? हायाथ' जोंनि मानसिनि गैयानो फ्राय, सब मालायनि जासो। नोंथांमोना बेखौ बन्दक बा आदि हिसाबै मावदों? बेबायदिसो मावगासिनो दं। ओमफ्राय निजेनि गैयाबाबो मालायनि हाखौ नोंथांमोना मोन। एक्जेक्ट बे जायगानि मुङा मा मुं? जोंथ' ओरैनो रामनालासो होनना बुङो। रामनाला ना? बे दैमानि मुंखौनो बुंनाय जायो आरो। थिग गोजोननाय थाबाय नोंथाङा, जिहेतु जोङो नोंथांनिफ्राय बे ओनसोलाव जिहेतु नोंथांमोननि आबादारिनि इन्ट्रेस्टफोरखौ नुनानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। आरो दानदिसे समाव जोङो साखाथियाव स्प्रे मेसिन सारबाय थानाय बिथांखौबो लोगो हमनो नाजागोन। दा नैबे स्प्रे सारबाय थानाय बे मा सारदों बेखौ जोङो मिथिना लानि। गिबियाव जोंनि मावथि लाइमोनखौ गिबियाव जोंनि रादाबनि जानानै बरायग्रोनाय थाबाय। दा नोङो मा स्प्रे खालामबाय थादों बेयाव? आङो मटराव स्प्रे खालामदों। बेखौ मानि थाखाय होनाय जादों बेखौ? बेखौ माने भिटामिन बियो, माने बिफाङा थाब देरनायनि थाखाय। थाब देरनायनि थाखाय। आरो माने बिफाङा सेहेरा जानानै माने फिथाइया बिबारा माने मोजाङै बारफुनायनि थाखाय होदों आरो। दिनै नोंथांमोना बे ओनसोलाव गोबां मटर गायनायखौ नुदों। बे फैलाव बोथोराव गोबां आलु माबा गायदों आरो बेयाव बेसेसो बर'आ बेयाव बेबायदि आबादखौ मावनानै जिउ खुंबाय दं? जों गामिनिया दंफ्रामजोबोआनो बेहाय। नोंथांमोननि गामिया गासै 50 घर दङ आरो। 50 घरनि बिथोराव गासै 50सोआनो दंफ्रामो आरो। 50सोआनो बेयाव बेबायदि आबादखौ, गोरान आबादखौ मावबाय थादों। दिनै नोंथाङा बे आबादखौ बेसेसो बोसोरनिफ्राय बेबायदि मावबोबाय दङ? आङो 4-5 बोसोरनि आवगोलनिफ्राय मावबोगासिनो। 4-5 बोसोरनि निस्सय माबाफोर मोननो हादों बिनिफ्राय? मोननाया मोनो बिदिनो। जोंलाय आरो जानो गैयै नालाय, माने जि मोनदों आरो गाबोन थांफिनगोन, जोंना बिदिनो जायो आरो। निस्सय दा नोंथांमोना बिनिख्रुइ आरो साबसिन मोननो थाखाय माबाफोर राहा लामा लायाखै नामा? साबसिन मोननो थाखायथ' राहा लामा लागासिनो। बेयाव नोंथां जों एसे बारायदों आरो। थांनाय बोसोराव एसे खममोन, देग्लाय एसे बारायसिनदों। आरो इयुनाव माबायदि सानदों? इयुनाव आरोथ' हायोबा बारायबावगोन। आरो बे समाव गावनि निजा हा गैया नालाय, बिदि बारायनोबाबो हास्लाबा। थिग आरो निस्सय नोंथांमोननि जिथु गोसोनि जिहेतु साननाय एबा मावनो आग्रह माने जाखांनाय, गोरबोआव जाखांनाय, बेफोरखौ जों नुनानै मोनदों। निस्सय नोंथांमोना दिनैसिम माबाफोर सहायफोर मोनफेरदों ना मोनफेराखै बेबायदि खेथि बिफानफोरनिफ्राय? आरो सहाय बिफेरना बिफेराखै नोंथांमोना? सहायखौ जों दासिमबो बियाखै आरो जों नागिरखायाखैबो। दा नोंथांमोना सहाय मोनोबा माबायदि दावगालांगोन होननानै सानो? सहाय मोनबाथ' बेनिफ्राय साबसिन दावगालांगोन होनना जों सानो। दावगालांगोन होनना सानो। आरो दिनै नोंथांमोननि नोंथाङा बेसेसो फरायनानै दा बे हाबायाव नांथाबनानै दं? आङो HS पास जाखांबाय। दिनै नोंथां बिदिनो जेबो राहा लामा गैयिनि थाखाय खेथिखौ मावनांगौ जाबाय आरो। निस्सय नोंथाङा बेयाव आबाद मावनानै गोजोननायखौ लानो हादोंना? ना गोजोननाय दंना गैया? निस्सय गोजोननाय दङ, जोबोद गोजोननाय दङ आबाद मावनानैबो। जों माने आबाद मावनानैबो माखासे न'खरखौ जों सुंनानै थानो हायो। दिनै जोंनि ओनसोलाव गोबां बर'फोरनाव गावनि हा दं। बे हा गोनां मानसियाबो गावनि हाखौ गारनानै गुबुनाव खामानि मावनो थांनायखौ जों नुना मोनो। निस्सय बे जोंनि मेगनावनो दङ। बा बेफोरबायदि बिथांमोननि थाखाय नोंथाङा मा मेसेज होनो सानो? जुदि जोङो बिदि मावनानै जानाया मोजां ना गुबुननि गलाम जानानै थानाया मोजां होनना सानो नोंथाङा? गावनि गामियावनो थानानै गावनि हाखौनो मोजाङै मावनानै जानायाथ' मोजां, बयनिख्रुइ साबसिन। मानो होनबा न'खरनि गासैबो न'खरनि मानसिफोरखौ जोङो सामफ्रामबो रायलाय होनलाय, थालाय नुलाय जाबाय थानो हायो। माने सुबिदा उसुबिदा। बिथांमोना दा गुबुन जायगायाव थांनानै जेनेबा बोसोरसेयाव बिसोरो 1 लाखखौनो मोनबावा। जों
5 6 दानावनो जों 1 लाखखौ मोननो हायो आरो बे खम समयनि गेजेराव आरो खम हानि गेजेराव आरो खम मेहनतनि गेजेराव आरो न'खरनि खामानि माखासे जों मावदेरबावनो निश्चय होमबाथ' जोंहा माखासे लाब दङ जितु गावनि न'आव थानानै बेबायदि मावोब्ला नङा होमबा नोंथाङा दिनै दैदेनगिरि जोंनि ओनसोलाव गोबां जोंखौ माने राजनिति दलफोर दङ दा बिथांमोननि सायाव मा बुंनो सानो नोंथांमोनखौ दिनै जोंनिया काउन्सिल थागोन मिसिं अट'नमास काउन्सिल बेफोरनिफ्राय बायदि बायदि पन्सायत लेभेल गोबां बेबायदि खेथियकफोरनो मदद होनायखौ जोङो खोनानो मोनो नोंथांमोना मोनफेराखै जों बिदिखौ मोनफेराखै आरो दङब्ला नोंथांमोना मा सानो मा खावलायनो सानो खेबसे मोनदोंमोन बेसरखौ नाथाय बेसरा जायाखै मात्र थिया जायो फिथाइ थायनो रोङा माने बिबारबो बारनो रोङा थिया जायो बे जुखामखौ मोनदों दा जुखाम एसे मोनफैना दङ जुखामखौ दों दा बेयाव उनाव फोगोन दानो फोथ'आ आरो बेनिफ्राय बेलेग बुस्थु जों मोनफेराखै मोनदोंबाबो माबा मोनसे बुस्थुखौ मोनोबा जोङो माने बे सिजन थांखांनायनि उनावसो मोनो बेखायनो जों बुस्थुखौ हाया माने गायनो दा जों मटर होगोन होनदों नाथाय मटरा माला होगोन बुंनो हाया दाथ' नोंथांमोना गायनानै थायनो जाबाय जों जिबायदि बुस्थु गायगोन बेबायदि बुस्थुखौ बिसोरो होआ बेलेग बुस्थुसो होयो दा बेनि थाखायनो जों सरकारनिफ्राय जेबो नाङा होननानै साननो गोनां जादों जि बुस्थुआ नोंथांमोननो खामानियानो होआ नांगौ समाव फैया बे बुस्थुखौ जों लानाथ' लाब गैया लेट फैयो एसे नोंथाङा मा खावलायनो सानो बिथांमोनखौ जोङो खावलायनो सानो जाहाथे जोङो नांगौ बुस्थुखौ जोंनो माने जेथिया जों मावनो गोसो जायो जेथिया थाब मोननाय जानांगौ आरो बेखौनो जों खावलायनो सानो थिगैनो बिथांमोननि खावलायनायनिफ्राय बिथांमोननि बुंनायनिफ्राय जों मिथिनानै मोनबाय बिथांमोना सासे आबादारि गोबाव समनिफ्राय मावबोदों निस्सय सरकारा जिखुनु बेबस्था लायो खिन्थु बिथांमोननि बेबस्थाया नांगौ बायदि नङा बेनिखायनो जोंनि साफ्रोम बे बिथिङाव थानाय सुबुंफ्रा दैदेनगिरि सुबुंफ्रा निस्सय जोंनि आबादारिफोरखौ गोख्रों नोजोर होनाया जोंनि थाखाय गोनांथि दिनै जोङो आबादारिफोरखौ नोजोर होआबासिनो गुबुन बिथिङाव थांनाय नोजोरखौ जोङो नोजोरखौ लानाय नुदों जेरै टिकानि सायाव माबानि सायाव बायदि बायदिनि सायाव गावजों गाव माखासे जोङो खामानिफोरखौ मावनायखौ जों नुनो मोनदों नाथाय बेफोरखौ दोननानै जोंनि ओनसोलाव गोबां आबादारि दिनै बर'आ 90% जिथु आबादजों थांनानै थायो बे 90% आबादजों थांना थायो जेब्ला 90%आ बर'आ जुदि आबादजों थांनानै थानायखौ जों नुनो मोनदों होमब्ला जोङो 90% आबादारि बिथांमोनखौ जुदि जोङो आबादफोराव मदद होयोब्ला जोङो जोंनि हारिखौ दावगाहोनायाव बा सुबुंखौ दावगाहोनायाव जोंहा लेहेम जानाय नङाबा एबा नांथाना थानाय नङा बेनिखायनो आं खावलायो दैदेनगिरि बिथांमोनखौ जोंनि साफ्रोम दैदेनगिरि बिथांमोना जाहाथे आबादारि बिथांमोनखौ जाहाथे गोख्रों नोजोर होयो आरो बिथांमोनखौ जाजों हायो माबायदि बिथिङा हायो बिथांमोनखौ मदद होनाया निस्सय गोनांथि होननानै जों सानो बिथांमोना दुखुजों फोरमायदों गावसिनि थाखा जि दं बेजों मावनानैनो गावसोरनि संसारखौ जादों आरो गावसोरो नांगौ बायदि जोंनो दैदेनगिरिफोरनोबो मदद होदों बिथांमोननि जितु दुखु खस्थ'खौ जोङो नोजोर होनाया मोजां बिथांमोना थांनाय बारहुंखाजों न' बुख्रेब जागार बायदि बुख्रेब जाबाय दिनै आबादखौबो बुफ्लेनानै गालांबाय थेवबो बिथांमोना दासिम जेबो मोननो हायाखै बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बेनिखायनो आं खावलायो जिहेथु बिथांमोना नायफैबाल' जानाय नङा दंफां बायदों बेखौ नायबाल' जानाय नङा बेखौ हानो थाखाय मेचिन लाबोनांगोन बा बेखौ बेबस्था खालामनांगोन थिग न' बायदों माबा मोनसे होनानै बिथांखौ सहाय खालामनांगोन थिग बेबायदि बिथिंजों थाङोब्लासो जोङो जोंनि हारिया बा मानसि समाजखौ जौगानायाव बा जोङो डेभेलप जानायखौ जोङो नुनो मोनगोन बेनिखायनो आं गले गले खावलायो साफ्रोम दैदेनगिरिफोरा बुजिगौ नाथाय खामानिखौ जों मावाखै नोंथाङा बुजिगौ बेखौ खामानिखौ जों मावाखै नोंथाङा खामानि मावोब्ला निस्सय गामिनि ओनसोलनि जाय खेथियक आबादारि गोलैसोना थानाय सुबुंफ्राबो दावगागोन होननानै जोङो आसा फारियो आरो बेखिनियाव बुंनानै नोंथांमोननो जोंनि आबादारि बिथांमोनखौ दिन्थिफुंनायनि गेजेरजों नोंथांमोना बिथांमोननि गोरबोनि साननायखौ निस्सय मिथिबाय निस्सय मिथिनानै नोंथांमोना बिथांमोनखौ सहाय होगोन बिथांमोना BA पास खालामनानै आबाद मावदों BA पास खालामनानै साख्रि नागिराबासिनो आबाद मावदों आबाद मावनायाव जाहाथे बिथांमोनखौ मदद हो आरो गोबां बर' सुबुङा बेबायदि गोलैसोनानै दङ बिथांमोननि थांखि एबा बिथांमोनखौ दावगानायाव मदद होगोन होननानै आसा फारिनानै आंनि दिनैनि बे जोंहा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय संकं पन्सायत बे संकं पन्सायतनि गोलैसोना थानाय हाफोराव गोबां खेथि मावनाय बर' सुबुंफोरा निस्सय नाजानायाव मदद होनांगौ बेयो सैथो एबा थार बेखिनिखौ बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।